हेलो लोगोफोर गुड मर्निं आंनि केबि ब्लग चेनेलाव बयखौबो बरायहरबाय गोदान बोसोर हेपि निउ इयाराव बयजोंबो हेपि निउ इयार जै 2022 2024 मायथाइनि दिनै 1 जानुवारिनि बे दिनाव गोजोन फुंबिलिनि समाव बयखौबो खुलुमहरबाय लोगोफोर खबर सबर मारै सोर सोर पिकनिक जाखो जानुवारि 1 थारिखफ्राव जादों जायाखै कमेन्ट हरलाय लोगोफोर जों दिनै 1 थारिखआवनो नै खुसिया लायनो थांनो नागिरदों मासे मोनदों खुसिया लायनो थांनो नागिरदों जावखांसैलाय खुसियाखौ मोनबा जोंहा लागायनोसै बिदिनो खुसियाजों लागायनोसै ओरै ओंख्रि संदों नै बाजियावनो दंफैयो आं ओमफ्राय संगासिनो नै मा ओंख्रि संदों कफि आलु कफि आलुनो बहाय मोनखो ओमफ्राय दै बारबाय दैया गैला सि जेमसै रावबो जावाखै दाख्लै जों थांबा जों जावनानै मानै मोनबाय मोनाबाय मानै मोनबाय मोनाथारबायबो दा सोरबा जावखोना माखो मालाय पिकनिक जाहैनो लोगोफोर नोंसिनो दा सेयार खालामगोन दा जों माखौ मोनो सेयार खालाम नोंसिनो खुसियाखौ जावनायखौबो खिथागोन नोंथांमोनहा नायलांथ' हेल' लोगोफोर थाबायगासिनो दं जों दा नै खुसिया जावनो थांगासिनो दं बे थफु दं थाबायगासिनो दं जों दा नै ओइसो ओरै एसे जेम जेम दङ गैया दालां बहाय बे हाखौ ओरैनो दोनबायलै ना आबाद खालामबा मेरला मोजां जागौ बेहाय सिबिंफोर बेसरफोर फोबाना लस खालामना दोननो हाखौनो दा बायदियाव आंनि हामोनब्ला बेसर सिबिं फोलानानै दोनजोबगौमोन आं बे साहा बागान बेहाय दख्लबसो दङ गामिनिनो माखासे गय बिफां गायबाय नै साहा बागानावनो थाबायगासिनो दं जों दा नै खुसिया जावनो थांगासिनो दं नै साम'खा बार नागिरबाय जों साम'खा ओरै सिमबोरगावबो बोहैबोबाय ओरै गौरांथि थांबाय जमानो जाहैबाय सागोर साम'खा ओइ खमखोब जानाय नङालै माथो साम'खा बारबाय लोगोफोर नै बारबाय साम'खा ओरै फंबाय बिदा बारबाय सिगांथिंजाय आदा खिथु बारबाय मोनहांबाय लोगोफोर नै बैग्रि बिफाङा मोनहांबाय गोमोन गोमोन जाहांबाय नै मोनहांबाय बैग्रि बागानसो नै पिकनिक जानो आरामथार जोंहा मालायफ्रा पिकनिक जायोबा जोंहानो गोदान बोसोराव जानुवारि 1 थारिखआवनो नै जोंहा खुसिया जावनोसो फैबाय दावराव लागायसै जोंहाबो खुसिया बेदरजों रोनो लागायगोन खोथा गैया फंबाय नै लोगोफोर जों बावनो नै बावनो जावगोन खोथा गैया जावजेनसै आरोना दा फिसायानो थुगुर गल थाङो दाबो गारहरदो आयौ थाबखानांगौ गांनै माबा हाथराबो खारनांगौ दाबा खारनांगौलै हाथरा जा गिदिर खानाय गासिनो खांख्राइ जिबौआ ए खदाल मा हरदो मालायखौल' खमाखै मोनथामबो खमाखै
एसे बुरजा मोनलांदों गोरलै मोनखाबायमोन खुरदोंसो आं जानाय दोनखाबायमोन एम्बु लाखि थाखायगोन खम मोनो ना नैबाव दंबावो नैबाव बै दंबावो आं जावनो गियानो जावा होमबा एम्बु मोसानायखौ है मेगेबनि गैया थांदों गैया हम जोबबाय नैबाव नैबाव Udah. Beta. Aku mau sampai kumpul dulu. Ôi mẹ. Ôi khép. Nào chỉ cái này. Chúng ta lấy. Thằng cái em cô ba này chỉ một cái nó một đập vào. Không bật cày. mà không phải cái này Ôi mẹ. Con đi ra vậy, cái chỗ này. Vô đi thằng. 강태 나와야 돼. ning 쿵치네. Ui liệt khẳng định được không phải đi thằng không mẹ, biệt thả. Rau dòng nó mất phát nào mà. 자카타라이 네. 뭐가 했어? Vậy mà mình thấy phải thật á. Ô, pin gì? Sao nó vậy, đưa phần đây thằng khẽ. Ê đây cổ. Chơi cạc này. Thằng khẽ cũng bao cũng. Nè, dòng này rồi. Wow. Ui cái này kia cổ. Ui thằng khẽ. Nó. Người thằng khẽ muốn nói sao vậy nơi? Nơi. Đó, cho con đi khai năng. Vậy nơi. Đi lúc này. 마시야. Đi lúc này. Đi lúc này. 네, 많이 배. 어떻게 보자. 봐봐야지. 봐봐야지 그쵸 그러네. 많이 요. 마마지 코스트 가라면 연락해 봐. 아 신기 동주 나 신기. 나 신기를 알아 시작. 시작을래? 알아 신호와 시작은 신기야. लोगोफोर माबायदि खस्थ' खालामोनखो जोंनो सिंगिया सेरसे ओमफ्राय खुसिया सेरसे जागोन आं ओमफ्राय खांख्राइया आधा केजि जाहांबाय जावगोन खस्थ' खालामगोन जों ओमफ्राय जावगासिनो दङ बुंबाय एबाराव खांख्राइ Hả? Đâu rồi không kim dần ba. Nó đi không muốn vậy. Nó hê. Ủa chứ đâu không đâu đâu. Cứ đi thằng bảy, cứ đủ sao? Được rồi, đây thằng lắc rồi. Cả đâu ya, mình ra đâu. Hả? Vậy. 강태 맞춘 것도 공기잖아.
Apa dia deh? Di sini nih. Hah? Hah? Gini apa? Ibu nunggu tangan nih. Oh, ini siapa? Ini mati. Ber nih, cái gì? Kakut. Akhirnya aku bawa di tangan. Kelam-kelam susah dengar. Duk ya. Dari lu tahu sangar kon sini. Ya bi kena habe, gambar. Gila. Ulta apa acung nawar kina. Ekdom mun habe. Yo खालामनो हायो उल्था खेबनांगौ उल्था हमनानै थिखोलांनांगौ माने खिथुथिं आरोखि बेबो खालामनो हागौ गुरनो हायो बे जालायबाय जोंना दाख्लैना होनो बे Mana vậy? Có sống luôn đi. Sống luôn rồi. Mà bắt đầu từ chỗ này. Đi thích lắm là vậy. Nó chỉ suy. Đây. Sipsi goलैबाय सासेयाव फिसाया. Sipsi goलैबाय नै लोगोफोर. सासेयाव. Dia लस जाजोब्बाय नै. आयै. थैया बारा जादों ना? Dia लस जाजोब्बाय. थैखौ बारा जानो नाङालै। प्रेसार जायो। माबाजों जानोसै अन्थाइ बाजाबजों भाजा फ्राम फ्राम आललाखौ